Hallelujah, praise the Lord. आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों बे फुं गोरलै समखौ इसोरा होनायनि थाखाय आरो आंनि आंगो लोगो लोगोरिफोर बिदा फंबायफोर बयखौबो फुंनि गोजोननाय बावहरग्रोबाय। आं दिनै बे फुंनि समाव नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय फैबाय। इसोरनि बाथ्राखौ बुंनायनि सिगां जोङो मोनसे बाइबेल पद नायग्रोनि। जहरनि लिरनाय 15 बालाब 4निफ्राय लानानै 7 सिरिसिम जों फरायनि। बहाय इसोरनि बोसोना मा बुंदों। अनलायग्रा बिदा फंबायफोर फै जोङो बे समाव इसोरनि बोसोनखौ जों फरायनो नायग्रोनि। बहाय बुंदों, नोंसोरो आंनियाव नांथाबनानै था, आंबो नोंसोरनियाव थागोन। जेरै दालाया द्राखा बोन्दोंआव नांथाबनानै थायाब्ला गाव हारसिङै फिथाइ थायनो हाया, बेबायदिनो नोंसोरबो आंनियाव नांथाबनानै थायाब्ला फिथाइ थायनो हाया। आंनो द्राखा बोन्दों, नोंसोरो आंनि दालायफोर। जाया आंनियाव नांथाबनानै थागोन, बेनियाव आंबो थागोन आरो बियो रासिन फिथाइ थायगोन। आंखौ नागारनानै मुङा मोनसेबो मावनो हाया। जाया आंनियाव थाया, बियो दालाय बायदि गारहर जायो आरो रानो। बिफोरो बुथुमनानै अराव सावजायो आरो खामो। नोंसोरो आंनियाव थायोब्ला आरो आंनि बाथ्राफ्रा नोंसोरनियाव थायोब्ला नोंसोरो जेखौनो बिगोन बेखौनो होगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो दिनै इसोरनि बोसोनखौ जों फरायनानै मोननो हाबाय। बिफा इसोरा बुंदों, नोंसोरो आंनियाव नांथाबनानै था, आंबो नोंसोरनियाव थागोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों दिनै फोथायग्रा सुबुंफोरखौ इसोरा बुंदों, नोंसोरो आंनियाव नांथाबनानै था, नोंसोरो आंनियाव सिथाबनानै था, अब्ला आंबो नोंसोरनियाव थागोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, इसोरा जोंखौ दिनै जेब्लायबो गावजों नांथाबनानै थाजानो लुबैदों। इसोरा जेब्लायबो जोंखौ गावनि बोसोनखौ मानिजानो लुबैदों। इसोरा जेब्लायबो जोंनि थाबायगोन लामाफोरखौ गावनियाव गथायजानो लुबैदों। मानो? बियो जोंनि इसोर, बे जोंनि दैदेनगिरि, बे जोंनि गुरु। प्रेज द लर्ड। जों जुदि इसोरजों नांथाबनानै थायोब्ला, जोङो गावखौ जेब्लायबो इसोरनियाव गथायोब्ला, इसोरनि थोननायफोरखौ जोङो मानियोब्ला, बिफा इसोरा नोंथांजों लोगोसे आंजों लोगोसे बियो थागोन, जोंखौ दैदेनगोन, जोंखौ गासै आनजादफोरनिफ्राय बियो बायख'गोन, नोंथांनो मोजां परामर्श होगोन, नोंथांनो मोजां लामाखौ बियो दिन्थिगोन। सोर? बिफा इसोर प्रभु जिसुआ ना। अनलायग्रा लोगोफोर, बहाय द्राखा बोन्दोंजों रुजुनानै बुंनाय रावखौ जोङो मोननो हादों। नंगौ, दालाया द्राखा बोन्दोंआव नांथाबनानै थायाब्ला माब्लाबाबो फिथाइ थायनो हाया, बियो रानलाङो ना। जों बयबो मिथिगौ, फांसे बिफांनि जि दानाय, बे दानाया जुदि बिफांजों नांथाबनानै थायाब्ला, बिफांजों सिथाबनानै थायाब्ला, बियो माब्लाबाबो फिथाइ थायनो हाया। बियो रानलाङो, बियो नस्थ जालाङो। थिग बेबायदिनो जोंबो इसोरखौ फोथायग्रा, इसोरखौ नाजावनाय, इसोरनि सायख'जानाय फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा बिफा इसोरजों नांथाबनानै जों थानो हायाब्ला,
जोंबो दालाया जेरैबायदि रानलांदों बेबायदि जोंबो फोथायनाय जिबनाव जों रानलांगोन। जों फिथाइ थाइसोग्रा जोङो बिफांफोर बादि जों जानो हानाय नङा। जों जानो हानाय नङा। इसोरा बुंदों, आंनो द्राखा बोन्दों, नोंसोरो आंनि दालाइफोर। जाया आंनियाव नांथाबनानै थागोन बिनियाव आंबो थागोन आरो बियो रासिन फिथाइ थायगोन। अनलायग्रा लोगोफोर, जोङो दिनै द्राखा बोन्दोंफोर, जोङो दालाइफोर। जों दिनै बिफा इसोरनियाव जों नांथाबना थानांगौ। जों जुदि बिफा इसोरनियाव नांथाबना थायोब्लासो जों फिथाइ थाइसोग्रा बिफांफोर बादि जों जानो हागोन। जों जानो हागोन। इसोरनि बोसोना बुंदों, जाया आंनियाव थाया बियो दालाइ बायदि गारहर जायो आरो रानो। ना? जाया आंनियाव थाया बियो दालाइ बादि गारहर जायो आरो बियो रानो। जों दिनै बिफा इसोरजों नांथाबनानै थायाब्ला, जों बिफा इसोरनियाव गावखौ जेब्लायबो गथायाब्ला, जोङो दालाइफोर बादि गारहर जागोन। जोङो रानगोन। जोङो गुन गोनां खामानिफोराव जों बाहायजानाय नङा। जोंखौ उदायै खामानिफोराव जोंखौ बाहायगोन। बेनिखायनो इसोरनियाव फोसोना बुंदों, नोंसोरो आंनियाव जेब्लायबो नांथाबनानै था। नोंसोरो आंनियाव थायोब्ला आरो आंनि बाथ्राफ्रा नोंसिनियाव थायोब्ला, नोंसोरो जेखौनो बिगोन बेखौनो मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर ना? इसोरनि बोसोना बुंदों, जों जुदि बिफा इसोरजों नांथाबनानै थायोब्ला आरो बिनि बोसोनफोरखौ जोङो जिउआव दोनोब्ला, बिनि थिननाय बायदि जों मावोब्ला, बेखौ जों खुसि खालामोब्ला, जोङो जेखौनो बिगोन जों बेखौनो बिफा इसोरनिफ्राय जों मोनगोन। बिफा इसोरा होग्रा इसोर। बिफा इसोरा जेब्लायबो जोंनि जिबनाव गोजोननायखौ होग्रा इसोर। बे गोजोननाय आरो सान्थिखौ होनो थाखायनो दिनै जोंखौ बायख'दों। दिनै जोंखौ बिफा इसोरा लेंदों। जोङो जाकबनि 4:8 सिरियाव नायोब्ला इसोरनि बोसोनाव मोननो हायो। बहाय बुंदों, नों इसोरनि खाथियाव फैयोब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर ना? नों जुदि इसोरनि खाथियाव फैयोब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन। नोंगौ अनलायग्रा लोगोफोर, जोङो दिनै इसोरनि खाथियाव जों थांनांगौ। जों इसोरजों खाथि सोमोन्दो जों लाखिनांगौ। इसोरा जेब्लायबो जोंखौ गावजों खाथि सोमोन्दो लाजानो बे लुबैयो। जेब्लायबो गावनि अननायावहाय थाजानो थाखाय दिनै इसोरा जोंखौ लुबैयो। आरो जेब्ला जों इसोरजों खाथि सोमोन्दो लागोन, जेब्ला जों इसोरनि खाथियाव थांगोन, बिफा इसोराबो नोंजों लोगोसे बियो थागोन। बियो नोंखौ बेंगोन। बियो नोंखौ दैदेनगोन। जोंहा जेनेबो गिनांगौ गैयाजासे सान्थि आरो गोजोननायजों जोङो रंजा बाजा खामिनो हागोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै जों बेनिखायनो बे इसोरनियाव जों जेब्लायबो नांथाबनानै थानि। जेरैबायदि इसोरनि बोसोना बुंबाय, नोंसोरो आंनियाव नांथाबनानै था, आंबो नोंसिनियाव थागोन होननायफोर बादि जोङो बे बिफा इसोरनियाव जों नांथाबनानै थानि। जोंनि गासै थाबायगोन लामाफोरखौ जों इसोरनियाव गथायनि। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेखिनि इसोरनि बोसोनखौ बुंबाय। बे बुंनायनि सायाव आरो इसोरनि रावखौ खोनासंग्रा साफ्रोम सायाव इसोरा बोर होथोंसै। हामबायसै।